साखाफारायाथ' जों रेडि बिसायख'थिनि थाखायनो बोसोरफ्रामबो जों होबाय थायो। एबारलाय क'क्राझार सानजा बिधानसभा बियाबाव दाथ' जोङो सानै केन्डिडेट जानानै दङ नालाय बेहाय जोङो सासेया आब' प्रमिला रानि आरो सासेखौ सेवलि खोनादों आरोखि दा जोङो बाहाय आब' प्रमिलाखौबो जों गाज्रि मोनाखै सनमान दोनो दा बेहा बैसोआ एसे बारा जाबाय हिसाबै जोङो मेदाम माबाखौनो सेवलिखौनो हास्थायदों आरो बे दानि इलेक्सनाव आसा बायदियाथ' आसायानो दङ देरहागोन आसाखौनो जों लादों मोजां खामानि मावगोन होननानै जों माने मोजां खामानि मावगोन होननानै जोंहा आसा दं आरो सेवलि महिलारियाबो दा एसे फ्रियैनो दङ देहाबो दं हिसाबै मोजां मोनगोन गोदान नालाय बेबो दा बुंस'नो हाया आरो दा मोजां मोनो सिगाङावथ' जोंनाव गोग्लैयामोन बेहाय बिधान सभाया जोंहा ओरै माबायावसो सिदलियावसो गोलैयोमोन नै देग्लायसो जोंनाव गोलैदों आरो बे सेवलिनिया आच्चा मानगोनां चेनेलगिरि नोंथांमोन फैगौ बिसायख'थियाव जोंना दा क'क्राझार समस्तियाव सानै केन्डिडेट जागोन होननानै जों खोनादों बिनि सोमोन्दै आं फंनैसो रायजोफोरनिसिम खावलायहरनोसै खोथाया जाहैबाय जोंहा बारग' प्रमिला रानि ब्रह्म आरो गोदान केन्डिडेट नुजादों एबा खोनादों जोङो दा चेनेलनि सोमोन्दै दा बिथां दानि बे सोलिबाय थानाय हाग्रामा मानगोनां बिथांनि बिसि श्रीमति सेवलि महिलारिखौनो होयोबा गाहाम जागौ नामा बिनिखायनो आं बयनिबो रायजोफोरनि जानानै फंनैसो बिबुंथि हरनाय जाबाय खोथाया जाहैबाय जोंना बारग' प्रमिला रानिया एसे एज अभार जाबाय बे एज अभारनि थाखायनो आंनि मोनदांथियाव दा जोंहा सोलिबाय थानाय श्रीजुत हाग्रामा महिलारिनि बिसि एबा वाइफ सेवलि महिलारिखौनो होयोबा सोब गाहाम जागौ आरो बिथाङा रोंगौथिबो दंखायो आरो दा इयं टाइम हिसाबै बिथाङा टिकेट मोनोबा पार्टिनिफ्राय दारायजानो आं बयनिबो जानानै खावलायहरनाय जाबाय जोंना श्रीमति सेवलि महिलारिया नुनायाव जोंनि रायजो राजानि नुनायाव मोजाङै सोलिगोन बादि आं नुहुरो बेनिखायनो गथाय जोंनि बे बिटिसिनि एबा क'क्राझार समस्तिखौ बयबो सेवलि महिलारिखौनो माने इलेक्सन गेलेनो थाखाय एबा टिकेट होनो थाखाय आं होजानो लुगैयो নির্বাচন আহিছে মানে আমি আমাৰ আগৰ যিটো ইএম আছিল প্ৰমিলা বাইদেউ এতিয়া বয়স বাঢ়ি গ'ল তাৰ কাৰণে আমি এতিয়া শিৱলী মেম বাইদেউকে ইলেকশ্যনত জয়যুক্ত কৰাৰ কাৰণে হেৰি কৰিছোঁ মেম নে কি নামটো নাজানো মই ঠিক মনত নাথাকে তাকে আমি প্ৰাৰ্থী হিচাপে দাবীদাৰ কৰোঁ কৰিব পাৰে কাৰণ আগত প্ৰমিলা ৰাণী বাইদেউ ভালে আছিলে এতিয়া বয়স বাঢ়ি হোৱাৰ কাৰণে ইয়াক নিৰ্বাচন কৰোঁ মই আশা কৰোঁ জিকিব বুলি কৰা যেন লাগে কৰিব বুলি ভাবোঁ মই 100% জিকিবই